बिसायख'थिया जानो थांगासिनो चिरां आरो क'क्राझाराव दा बिनि थाखाय मोनसे लाहार फाहार जोङो थासारिखौ बाव नुनो मोनदों जिहेतु बाव गोबां पलिं अफिसार सेक्टर अफिसार आरो गोबां कर्मिफोर दङ दा बेयाव गाबोननि बिसायख'थि जानो गोनाङाव मा नियम पालन खालामनांगौ आरो माबायदि जागोन आसाबादि जों सानैसो मानसिनिफ्राय मिथिनो नाजागोन जानो गोनां बिटिसि बिसायख'थि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जानो गोनां थाखाय बाव मोनसे लाहार फाहारनि थासारि जों नुदों बे जायगायानो जादों चिरां जिल्लानि काजोलगाव डिसि अफिसनि लांगोनायाव बावहाय गोबां बिबान मोननाय गाबोननि जानो गोनां बिसायख'थियाव बिबान मोननाय माखासे गोबां मानसिफोरा जों बाव नुनो मोनदों आरो बिनिफ्राय गोबां पलिं स्टेशनाव बिथांमोना दोरोदलांगासिनो दङ आरो जों दा बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन जे गाबोननि जानो गोनां बिसायख'थियाव मा नियम पालन खालामनांगौ आरो माबायदि जागोन बिनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। ভাল মইতো ভালে পাইছোঁ আহি ক'ত যাব আপুনি মই যাম বাসুগাঁও কেনেকৈ আপোনাৰ লগত কেইজনমান থাকিব পলিং অফিচাৰ মোৰ 3জন আছে মোৰ লগত চিষ্টেমটো কেনেকুৱা চলিব চিষ্টেমটো মই ফাৰ্ষ্ট টাইম এইবাৰ একচুৱেলি মই আগতে পৰা নাছিলোঁ এই ফাৰ্ষ্ট টাইম কৰিলে এতিয়া গৈ আছোঁ আৰু কি হয় ভগৱানে ভালে ৰাখিব চাগে কেইটা বজাত আমি এতিয়া লাঞ্চ কৰিলোঁ এতিয়া যাম আৰু লাহেকৈ অলপ পিছত ওলাম এতিয়া আমি গাড়ী আছে অলৰেডি আপোনালোকৰ নিৰাপত্তা থাকিব নেকি থাকিব কেইজনমান থাকিব এখন কেইজন 2-3জন দিব নেকি এজন কৰি ভোটদিয়াৰ নিয়ম পালন এইটো আমাৰ প্ৰিচাইডিং অফিচাৰ থাকিবই এজন তেওঁ আমাক এডভাইচ দিব তেওঁৰ মতে যি এডভাইচ দিয়ে সেনেকুৱা কম আৰু দিছে চেনিটাইজাৰ দিছে আমাক চেনিটাইজাৰ দিছে মাস্ক দিছে হয় साखाफारा मानेथ' ओरैनो जिथुनाखि डिसिनिफ्राय जिथु माबा दा थाग थिग खालामनाय दाथ' गारि घरा गासिबो थांनायनि दा प्रिसाइडिंफोरखौ लांनायनि मानायनि बेफोरखौथ' गासिबो एरेन्जमेन्ट खालामजोबनाय जाबाय दा प्रिसाइडिंफ्रा गासिबो ओंखारनायानो रेडियानो जाजोब्बाय गासिबो अलमस्ट ओरैनो दा जिथुनाखि कभिड-19 सोलिबाय थागासिनो दं कभिड-19 सोलिबाय थानायनि थाखाय जाहाथे भट होनायफ्राव माबा जापा जापि जाया जेन'बा ससियेल डिस्टेन्सिं मानिनानै सोलियो बिनि थाखायनो एसे बेबस्था खालामनाय जादों ओरैनो दाथ' ओरैनो थिननाय मथेबा गाइडलाइनबाथ' मा होनो मास्कखौथ' मास्क नांथारगोन सेनिटाइजार ओरैनो डिपार्टमेन्टनिफ्राय खालामनाय जागोन एसे आसा कर्मिमोन एसे दङ खालामदों होननाय जों मिथिगौ सेनिटाइज खालामनाय जागोन आरो भट होनो थांनाय मानसिया मास्क गानथारनांगोन आरो हेन्ड ग्लभ्स होगोन होननाय खोनादों आरो जेन'बा आंथ' पलिं अफिसार प्रिसाइडिं अफिसार नङा आं सेक्टर अफिसार ओरैनो माबायाव मोनसे पलिं स्टेसनाव प्रिसाइडिंखौ लानानै 7 अफिसियेल थायो जेन'बा प्रिसाइडिं अफिसार बिनि उनाव 3 लोगो हेफाजाबि माबाबो थाबावो स्टाफ बिटिसि बिसायख'थियाव माबायदि जागोन आसाबादि सान्थि असान्थि जिहेतु मोनसे परिबेस जोङो मा आसाबादि सान्थि असान्थिखौथ' दा जेरैबायदि नुदों जों ओरैथिं फार्स्ट फेजनि भटआ जेरैबायदि जालांबाय बावथ' बांद्राय इसेबां दावरावखौथ' जों बांद्राय नुहुराखै आसा खालामो जोंनावबो नैबे सेकेन्ड फेजआवबो माने मोजां जागोन जोंबो आसा खालामनानै दं आरो नोंथांमोनजों माबायदि पुलिसनि प्रकाशनखौ गारहोखानाय जागोन जों ओरैनो पुलिसनि पुलिस साइडनिफ्रायथ' माबायाव ओरैनो मोनफ्रोमबो पलिं स्टेसनाव सासे हिन्जाव हमगार्ड थागोन जों मिथिदों ओमफ्राय ओरैनो माबानिफ्राय मा होनो सिआरपिएफनिफ्राय गावसोर बेसेबां हायो बिदिखौ थागोन होननानै जों मिथिगौ बे गाबोन जानो गोनां भटनि थाखाय जोङो मोजाङै प्रिपारेसन जानानै फैबाय जेरैबायदि जोंनि थाखाय ट्रेनिं होदों जोंखौ जेरैबायदि बाय गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जों बेफोरखौ थिगखौनो ट्रेनिं लानानै थाखाबाय प्रिपारेसना थिगैनो दं जोङो जेरैबायदि मावनांगौ बेबायदिनो मावनो थाखाय जों थाग थियारि जाबाय आरो आं दा बामोनगाव गोलैदों बामोनगाव एलपि स्कुलाव माबायदि जागोनखौ आसा खालामो
बे साइडखौ आं साइड लानानै एफादाबखौ जेबो बुंनो हानाय नंला जानायाथ' थिगैनो जानांगौ बादि मोनदों आं जेबो उसुबिदा जाबादि मोनदों नोंथांमोनजों लोगोसे माबायदि निरापत्ता थाफागोन बायदि निरापत्ताया सानै पुलिस होफादों मोनथाम स्टेसन होनदों बाहाय ओमफ्राय मोनथाम पार्ट आरोखि बाहायनो ओमफ्राय सानै होदों पलिं एजेन्टखौ साबेसे होनाय जादों पलिं एजेन्टखौ पार्टिया मोनब्रै आं दहाय मोनब्रै ना मोनबा नायखेरा मोनबा मोनाबाथाय आं मिथियाखिसै बे जायगा साइडनिखौ बारा नोंथांमोनजों पुलिस जायफोर मोनो अफिसारफोर बेजों लोगोसे साबेसे थानानै साब्रै होदों